खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय साजिनै एमसिएलएफोरनो इएमनि बिबान होनाय जाबाय साजिनै एमसिएलएफोर जायफोर बिथांमोननो इएमनि बिबान होनाय जादों बिथांमोनहा जाहैबाय फारियै 5 नं सराइबेल बियाबनिफ्राय मृत्युंजय नार्जारी 1 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय मुनमुन ब्रह्म 2 नं कसुगाव बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी 12 नं सालाकाथि बियाबनिफ्राय देरहासार बसुमतारी 8 नं दतमा बियाबनिफ्राय प्रकाश बसुमतारी 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म 17 नं सुबाइजार बियाबनिफ्राय धीराज बरगयारी 20 नं मटनगुरिनिफ्राय बेगम अख्तरा आहमेद 23 नं दिहेरा बियाबनिफ्राय आगस्टुस टिग्गा 29 नं सुक्लाय सेरफांनिफ्राय गणेश कचारी 31 नं खैराबारि बियाबनिफ्राय लोमस्राव दैमारी आरो 37 नं धोनसिरि बियाबनिफ्राय फ्रेस मुसाहारि गासै साजिनैनो इएमनि बिबान होनाय जाबाय आरो बिथांमोनहा दिनैनि सानाव इएमनि समायखिराखौ लागोन आइएस एडिशनेल चीफ सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम वेलफेयर अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट बिथाङा दिनै साजिनै इएमफोरखौ समायखिरा लाहोगोन मुस्रिमा शेरी सिंहआ भारतनि थाखाय गेदेर जारिमिन सोरजिदों 42 बोसोरनि उनाव भारतनि थाखाय गिबिसिन मिसेस इउनिभार्सनि बिमुंखौ देरहासार खालामनानै लाबोनो हादों मिसेस शेरी सिंह बिथाङा मिसेस इउनिभार्स 2025 खौ फिलिपिन्सनि मनिलानि अकादायाव खुंनाय जादोंमोन ग्लबाल पिजनाव बुहुमनि 120 बादायारिफ्रानो बाहागो लादोंमोन जेराव गुबुन गुबुन हादरनिफोरखौ फेजेननानै भारतनि मुस्रिमा शेरी सिंहआ मिसेस इउनिभार्स 2025 बिमुंखौ देरहासार जानो हादों मुस्रिमा शेरी सिंहआ सासे गथ'नि बिमा आरो बारग' बास्केटबल गेलेगिरि फेशनाव मास्टार डिग्री लानायजों लोगोसे बिथाङा गोबां समाजनि खामानिफोरबो मावबोदोंमोन जेरै गरिब थाखोनि सुबुंफोरखौ फोरोंथाय होनायाव मदद होदोंमोन बेनि अनगायैबो गोबां समाजारि हाबाजों लोब्बा दंमोन बिथाङा मुस्रिमा शेरी सिंहआ मिसेस इउनिभार्स बिमुंखौ देरहानो हानायनि उनाव रंजानायखौ ओरैबायदि फोरमायथिदों दि बे देरहानाया आंनि थाखाय सिमां बायदि आरो आं बे सिमांनिफ्राय सिखांनो गोसो गैया होननानै फोरमायथियो मख'नो गोनांदि फिलिपिन्सनिफ्राय भारतनि सुस्मिता सेनाबो गिबिसिन मिस इउनिभार्सनि बिमुंखौ देरहानो हादोंमोन भेरगाव ओनसोलनि थाखाय दुखुनि खौरां भेरगाव कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर पुष्पा नार्जारीआ हरखाबै रुंसारि जाबाय देहायाव जेंना जानायनि उनाव जिएमसीएच देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जाबाय पुष्पा नार्जारीआ बिथांजोआ भेरगाव कलेजाव इंलिश बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै खामानि मावदोंमोन आरो थांनाय बोसोरसे सिगांसो डिमाकुसि आन्चलिक कमिटि एबसुनि प्रेसिडेन्ट लाबाराम बर'जों जुलि जादोंमोन नाथाय जुलि जानायनि बोसोरसेनि गेजेरावनो बे बुहुमखौ एंगारनानै थांनो गोनां जाबाय पुष्पा नार्जारीआ बिथांनि बेबायदि अबथिरायै जिउ खोमानांनायखौ लानानै ओनसोलनि गासैबो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे नखरनिफोर बाय बाहागिफोर फरायसाफोर आरो गुबुन गुबुन आफादनिफ्रायबो दुखु मोननायखौ फोरमायथिदों समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों भेरगाव कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर पुष्पा नार्जारीखौ बे बुहुमनिफ्राय जोबथा बिदायबो होनाय जाबाय नोंथाङा जापानाव थांनानै खामानि मावहैनो गोसो दं नामा गुबुन गुबुन खामानि जेरै गारि सालायनाय नार्सिं केयार कम्पिउटार अपारेटर सफ्टवेयार आरो गुबुन गुबुन गासै मोन 16 बिफानाव नोंथाङा खामानि मावहैनो हागोन आरो नोंथाङा दानसेयावनो 2 लाख रां दान बान्थाखौ मोननो हागोन बेखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा सीएम फ्लाइट स्किम बे बिथांखिनि गेजेरजों जापान हादरजों लोगोसे जार्मानी साउथ करिया बेफोर हादरफोराव खामानि मावहैनो खाबु मोनगोन एडभान्टेज आसाम 2 नि गेजेरजों जापान सोरखार आरो आसाम सोरखारनि गेजेराव गोरोबलायनाय जादोंमोन जेराव आसामनिफ्राय 50,000 सुबुंफोरखौ जापानाव खामानि मावनो थाखाय दैथायहरनो थाखाय थांखि लानाय जादों खामानिफ्रा सरासनस्रा खामानिफोर जेरै गारि सालायनाय नार्सिं केयार बेनि अनगायैबो कम्पिउटार अपारेटर सफ्टवेयार आरो गुबुन गुबुन बिफान गासै मोन 16 बिफानाव खामानि मावहैनो हागोन आरो दान बान्थाया दानसेयाव 2 लाख रां जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि थाखाय जापाननि रावखौ रोंनाय जानो नांगोन जायनि थाखाय ट्रेनिं सेन्टारखौ गुवाहाटीआवबो बेखेवनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों फिसआ 1,80,000 जागोन नाथाय बे 1,80,000 रांखौ होनाया बयनिबो थाखाय गोरलै जानाय नङा बेनिखायनो 1 लाखखौ आसाम सरकारा होगोन 50,000खौ जापाननि सरकारा होगोन आरो 30,000खौ एक्सिस बेंकआ लन हिसाबै होगोन बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा जापानाव गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावहैनो गोसो बिथांमोनहा गुवाहाटीआव बे जापानिज लेंगुवेज ट्रेनिं सेन्टाराव थांनानै मुं थिसनहैनो हागोन माब्ला आरो
बबे समाव जागोन माबोरै जागोन बेफोरखौ उननि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। जापानाव 5 बोसोरसिम थानो हानायनि भिजाबो होनाय जागोन आरो बे भिजाखौ फोलावनायबो जागोन होननानैबो मिथिहोबावदों। बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौनो फोरमायथिबावदों दि अक्ट'बर दानाव आसामाव फ्राय 35,000 साख्रि होनाय जागोन। फैगौ 15 अक्ट'बराव एडिआरइ 4th ग्रेडनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जागोन। बेनि उनाव 15, 16 आरो 17आव पिजिटि आरो जिटिनि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन आरो अक्ट'बरनि जोबनायाव प्राइमारि फोरोंगिरिनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बिटिसिनि सा 2 एमसिएलएफोरा इएम मोननो हाबाय। सा 2 एमसिएलएफोरा दिनैनि सानाव इएमनि समायखिराखौ लागोन। ओजोंहाय गुमा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एमसिएलए आन्ताज आलीनो इएम होनांगौनि दाबियाव बिपिएफनि गोबां मददगिरिफ्रा लामायाव ओंखारनानै खुद्रिदों। लोब लोब बिपिएफनि मददगिरिफ्रा लामायाव ओंखारनानै बिपिएफ लं लिभ स्लगान होनायजों लोगोसे एमसिएलए आन्ताज आलीनो इएम होथारनो नांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामनायजों लोगोसे जोंनो बिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों। लोब लोब बिपिएफनि मददगिरिफ्रा लामायाव ओंखारनानै बे दाबिखौ खालामदों आरो आन्ताज आलीनो जेरैखिजाया इएमनि बिबानखौ होनो नांथारगोन होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। रायजो राजाफ्रा दाबि खालामनाय बायदि आन्ताज आलीया इएमनि बिबानखौ मोनो ना मोना बेखौ उननि समावसो नुनो मोनगोन। ओजोंहाय निसिमा बियाबावबो जेम्स बसुमतारीनो इएमनि बिबान होनाय जागोन होननानै बिसायख'थिनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ रादाय होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे समाव निसिमा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय जेम्स बसुमतारी बिथांनोबो इएमनि बिबानखौ होनायखौ नुनो मोननाय जायाखै। बिथांनोबो उननि समाव इएमनि बिबानखौ होयो ना होआ बेखौ समाजआ फोरमायगोन। बिटिसिखौ एंगारनानै आसामनि गासैयावबो थांनाय 7 अक्ट'बरावनो अरुणोदय 3.0खौ लन्च खालामनाय जादोंमोन। लन्च खालामनायनि उनावनो गोबां आइजोफोरनि एकाउन्टनो अरुणोदयनि राङा हाबदोंमोन। दा अरुणोदयखौ लानानै टल फ्रि नाम्बार फोसावदों। जायफोरा रेजिस्टार खालामनो गोसो दङ बिथांमोनहा टल फ्रि नाम्बाराव फन हरनानैबो रेजिस्टार खालामनो हागोन। बेनि अनगायैबो अरुणोदयजों लोब्बा थानाय जायखिजाया जेंनाफोर जेरै नोंथाङा रां मोननो हायाखैब्ला आरो गुबुन गुबुन जेंना जादोंबा टल फ्रि नाम्बाराव फन हरनानैबो नोंथांमोनहा फोरमायथि हरनो हागोन। टल फ्रि नाम्बारा जाहैबाय 180020262556 बे नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोनहा अजदखौ हरनो हागोन। सा 10 नङा, सा 20 नङा, गासै सा 250 धर्ना होग्राफ्रा पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खोमानो गोनां जादों। पाकिस्तानाव जादों बे जाथाया। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जानायखौ लोब्बा लानानै पेलेस्टाइनखौ मदद होनानै बा इजराइलनि हेंथायै पाकिस्तानाव धर्ना होनाय जादोंमोन। बेयावनो धर्ना होग्राफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव नारा-नाथा जाथाय जादों। थासारिखौ सामलायनो थाखाय उनाव रैखाथि हान्जाया जेरैहाय एरै गुलि गावनो गोनां जादों, जायजों सा 250 धर्ना होग्राफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 1,500नि बांसिन सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों, जेराव रैखाथि हान्जानिबो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि तेहरिक-इ-लाबाइक पाकिस्तान (TELP) नि बानजायनायाव धर्ना होनाय जादोंमोन। पेलेस्टाइनखौ मदद होनानै इजराइलनि हेंथायै पाकिस्तानाव धर्ना होनाय जादोंमोन। पाकिस्ताननि दाब दाब जायगायावनो धर्ना होनाय जादों आरो धर्ना होग्राफोरा सोरखारि धोन सम्पति जेरै सोरखारि अफिस, सोरखारि बिल्डिं, गारि मटर, न' बां बायदिखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे अर सावनानै होदोंमोन। बेनि उनावनो थासारिखौ सामलायनो थाखाय प्रटेस्टार बा धर्ना होग्राफोरनि सायाव रैखाथि हान्जाया जेरैहाय एरै गुलि गावग्लुंनो गोनां जादों, जायजों गासै पाकिस्तानाव सा 250 धर्ना होग्राफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 1,500नि बांसिन सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो जोखोम जानायफोरनि मादाव गोबां रैखाथि हान्जानिफ्रायबो जोखोम जानो गोनां जादों। जों साफ्रोमबो बर'फोरनि रोदा रोदा हाबनानै दङ मोनसे गेलेनाय, बेनो जाहैबाय जोलुर गेलेनाय। बाथि खेबनि थाखाय मुंख्लं दि जाब्रां मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि प्लेग्राउन्डआव जोलुर गेलेनाया जागोन। 26 अक्ट'बरनिफ्राय जोलुर गेलेनाय जागोन। सानजौफु 2 रिंगायाव हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। बेनि उनाव 2:30 जोलुर गेलेनाया जागोन, जेराव रायजो राजानि गोसोखौ रंजाहोनायाव देंखोगिरि आसा बर'जों लोगोसे महरगिरि रिंकी ब्रह्मआबो बाहागो लागोन आरो गोबां आलासिफोरानो बेयाव बाहागो लागोन। जोलुर गेलेनायाव चेम्पियन जानो हायोब्ला ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोननो हागोन। फार्स्ट रानार-आपआ ट्रफिजों लोगोसे 50,000 रां, बेस्ट प्लेयारनो 5,000 रां होनाय जागोन आरो बेस्ट गलकिपारनोबो 5,000 राङै होनाय जागोन।
लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै जाहाथे बे जोलुर गेलेनायखौ मेहेर गोनां खालामफैयो बेनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।